गोजोननाय मोन्दों जोङो 10 बोसोरनि उनाव सफैनानै गोजोननाय मोन्दों आरो गासै रायजो राजाफोरखौबो आंनिफ्राय गोसो गोरबोजों खुलुमनाय जासिबाय आरो दिनै बायह्रायाव बेखौ नुनानै आंबो गोजोनदों आरो दुखुबो नांदों। आंनि थाखाय बयबो नायनाय हिसाबै अननानै बरायबाय बिनि थाखाय आं गोजोननाय मोन्दों। आंथ' आरो बाराथ' बुंनो रोङा, गोबाव समबो जाबाय, मा बुंगोन मा मागोननो नोंथांमोननि फारसेबो आङो गोजोननाय बावबाय। उनफ्राव समफोर मोजां जायोब्ला मोजां माबायोब्ला लोगो मोनलायगोन, बिनि थाखाय आं गोजोननाय बावबाय। थेंक इउ, गोजोन्थों। समाव जोङो बे बिष्णु नार्जारिनि न'खराव जोंहा एक्स.एन.डि.पि.नि जानानै गासै बिथांमोना बेयाव सफैनो हादों। लोगोसे बाटासिपुर ओनसोलनि गासै रायजो राजाफ्राबो बेवहाय दङ आरो गिबियाव दिनैनि बे बर'नि मिडिया चेनेलनि गासै दैदेनगिरिफोरखौ जों बरायना लाग्रोबाय आफादनि जानानै। आरो जोङो दिनैहाय खोब गोजोननाय मोन्दों, मानोना बिटिआर एकर्ड जानायनिफ्राय लानानै दिनैसिम साफानि उनाव साफा कमप्लिटेड जानाय जाय एक्स.एन.डि.पि.फोर दंमोन, बिथांमोना दिनै साफानि उनाव साफा गगासिनो। बिनि थाखाय जोङो साबायखर होनांगोन जोंनि गासै बर' हारिनि रायजो राजाखौ। आरो बेजों लोगोसे सिगांनि आरो दानि जि सरकारफोर दङ बिथांमोनखौबो जों साबायखर होदों। आरो लोगोसे जोंनि सनितपुर डिस्ट्रिक्ट एक्स.एन.डि.पि.नि जानानै जोङो गोबां समाव गोबां खामानि मावबोबाय ओनसोलनि जानानै, आरो ओनसोलाव जों खोब सिन्था सरसा खालामदों जाहाथे बेबायदि मानसिया जोंनि दिनैनि दिनाव जोंखौ जे लोगोआव मोनफिनबाय जोङो हामबाय होनदों। आरो बेजों लोगोसे जों मैयानिफ्राय जि कर्टनि सेसनाव जि नांनाय आयेनगथ' नांनाय, बे नांनायाव खोब जों खस्थ' खालामखाबाय आरो जों नुदों जे बेहाय गोबां जेंना जेंगोनानि गेजेरजों बिथाङा दिनै गबाय। मैयानि दिनावनो गनांगौमोन, नाथाय गहोनो हायासै। नाथाय दिनै आरोबाव मोननै केस थानायलाय, ओरै मोनसेया दंमोन तिनसुकिया आरो बिश्वनाथ जिल्लायाव दंमोन। नाथाय दिनैनि साननि गेजेरावनो इनकुवारि खालामजोबनायनि उनाव बे केसफोरा गैला होननानै जों मिथिदों। दा मिथिनायनि उनावसो जोङो बिथांखौ बिष्णु नार्जारि बा आफादाव गेरेमा होननानै जोङो मिथियोमोन आरो जोंनि खोब लोगोमोन आरो जोंजोंनो थानानै गेलेनाय बायदि बिथिङाव बिथाङा खोब बिहोमा दंमोन। बिनिखायनो दिनैनि दिनाव खोब मोजां मोनदों, खोब गोजोनदों। आरो बेबायदि बर'नि बिर जोहोलावखौ जोङो बरायनो मोननानै, बर'नि जि नांनाय जुजिनाय थांनाय थैनायखौ लानानै, हारिनि जि थांनाय थैनायखौ लानानै जि बिथाङा गोलाव सम नांबोबाय, बिनि थाखाय जोङो बर' हारिनि जानानै जों खोब गोग्गादों आरो बिथांखौ जोङो साबायखर बावदों। निस्सय बिथाङा सासे बर'नि सासे दावहारु जोहोलाव, बिर जोहोलाव। जों बिनि थाखाय बिथांखौ मा मुंजों गाबज्रिगोन जों साननानै मोनाखै। उननि समफोराव जोङो बिथांखौ मोजां प्लेटफर्म लानानै बिथांखौ जोङो मोनसे सम लानानै जों आरोबाव जों बरायगोन गोसो गोरबोजों, आरो गासै ढेकियाजुलि ओनसोलनि रायजो राजाफोरखौ लानानै जों मोनसे बरायनाय जों हाबाफारि लागोन। आरो बेखौ जों बावैसोनो उनावनो जोङो बेखौ सानबाय थादों आरो बे साननायखौ जों मावफुंथारगोन। आरो गासै रायजो राजाफ्रा बे हाबाफारियाव जों दिनैनो खावलायखादों, बे हाबाफारियाव लोब लोब बाहागो लानो थाखाय सनितपुरबासि बा ढेकियाजुलि ओनसोलनि रायजो राजाखौ खावलायनानै आं दिनै बेखिनियावनो आर'नाइ दिहुन, आर'नाइ
một cơ biết lòng huynh chứ lô cái này hết tiền lô
जों बरायो बिष्णु नार्जारिनि जिउ लावथों बिष्णु नार्जारिनि जिउ लावथों बिष्णु नार्जारि लं लेब बिष्णु नार्जारि लं लेब जय बर' हारिनि जय बर' हारिनि बर'नि बिर जोहोलावखौ जों बरायो बर'नि बिर जोहोलावखौ जों बरायो बर'नि बिर जोहोलावखौ जों बरायो